हाग्रामा महिलारि सारनि जे BPF पार्टी नोंथांमोनहा नाय दा बिथांमोननाव साबैसे सिनियर लिडारफ्रा दंबावो दिनै जेन'बा खाम्फा बरगयारी सारनि खोथाखौनो नाय चन्दन जोंहा सारनि खोथाखौनो नाय जोंहा दिनै जेन'बा हितेश सारमोननि खोथाखौनो नाय बिथांमोनहा जुदि BPF दोलोआ जुदि गमामायैनो स्ट्रं मारमोनब्ला बिथांमोनहा BPF दोलोखौ गारनानै फैगौमोनसै फैनाय नङामोन निस्सय दा दिनै बिनिफ्रायनो मोनसे फोरमान जायो जे BPF दोलोआव जे खुनु आइडियोल'जि गैया खुनु नीति गैया खुनु डिसिप्लिन गैया जाखिनि दिनैसिमाव जों जे खामानि मावदों खुब अंखजों जों खामानि मावदों जों आन्दाजैनो जों खामानि मावाखै दिनैनि थारिखआव जुदि इलेक्सन जायोब्ला जों 25तासिम देरहानाया एकदम स्पष्ट जानानै दं प्रमद बर' सारजों थाफानानै जे आङो एसेब्लाबो जे खामानि मावनाय समाजनि थाखाय जे खामानि मावनायनि खाबुखौ मोनदों आं खुब गोजोननाय दं कारना जाहैबाय प्रमद बर' सारा हदाय बियो लाइमोनफोरखौ लानानै सानो इयुन जेनेरेसनखौ लानानै सानो बिथाङा प्रेजेन्टखौल' साननानै खामानिखौ मावा दिनैसिमाव 3 लाखनि बारा व्यक्तिनो जोङो हा पाट्टा होबाय बेखौ बयबो मिथिगौ नाथाय थांनाय सरकारनि दिनाव बिथांमोनहा प्राय 50,000सोखौनो हा पाट्टाखौ होनो हायाखैमोन। खुलुमबाय बे समाव जोङो सावरायनो नागिरदों समाज बिथिं राजखान्थियारि बिथिं आरो बायदि बायदि बिथिंखौ लानानै जोङो सावरायनो नागिरदों UPPL लाइमोन गांखंनि वर्किं प्रेसिडेन्ट इराग्दाव ब्रह्म बिथांजों आरो बिथाङा आथिखालाव UPPL हान्जाखौ लानानै लोगोसे गुबुन गुबुन समाजारि बिथिङाव गोबां खामानि मावनायखौ जों नुगासिनो दङ आरो थिग बेबायदियैनो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जिहेतु BTC बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ बेखौ लानानैबो गावबा गाव राजखान्थि हान्जाफ्रा गुबुन गुबुन ओनसोलाव थांनानै रायजोफोरजों सावरायहरदों आरो गावसोरनि हान्जानि दोलोनि बिबानगिरिफोरजों गोबां खेब सावरायलायनायखौ जों नुगासिनो दङ दा बे समाव जोङो मोनथिनो नाजागोन आरो मोनथिनायनि सिगांनो जों गिबियावनो इराग्दाव ब्रह्म बिथांखौ जोङो जोंनि बड'लेण्ड टाइम्स बेयाव जोङो नोंथांखौ बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय बड'लेण्ड टाइम्स नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय जाबाय। साबायखर थाबाय नोंथांखौ जोङो लोगो मोननानै आरो नोंथांजों खम समनि गेजेरावनो जोङो माखासे खोथा मोनथिनो नाजागोन क'क्राझार ओनसोल आरो बर्नगाव समस्तिनिखौ लानानै नोंथांमोननिफ्राय माखासे जोङो खोथाखौ मोनथिनो नाजागोन आरो नोंथाङा थांनाय समफ्राव बा गारबोनाय समफ्राव सामाजिक भाबै माने ससियेल वार्कार हिसाबै बा नोंथांनि जिउनि जारिमिनाव मा मा खामानि मावदों जों बेखौ मिथिनो नाजागोन आरो ओंखायनो बे समाव बड'लेण्ड टाइम्स नायगिरि गासै सुबुंफोरखौनो गासै रायजो राजाफोरखौनो नायलांबाय थानो थाखाय आं सिगांग्रो खावलायबाय दा बे समाव नोंथांनिफ्राय आं मिथिनो नागिरबाय जिहेतु इराग्दाव ब्रह्म नोंथांखौ सिनायै बा नोंथांखौ मोनथियै क'क्राझार ओनसोल बा सारा बिटिआरआव फ्राय मिन्थियो दा बेबायदि मोनथियै सुबुं गैया ओंखायनो नैबे समाव जिहेतु इराग्दाव ब्रह्म हिसाबै थांनाय बा गारबोनाय समफ्राव नोंथाङा बबे बबे आफादजों जिरिथ' थानानै बा लोब्बा थानानै बा बिबान लानानै नोंथाङा मा मा खामानि मावबोखो बेखौ जों मिथिनो लुगैग्रोबाय। दा थिगैनो नोंथाङा जे सोंथिखौ आंनाव सोंदों बा जेखौ मिथिनो लुबैदों आंबो खुब गोजोननाय मोनदों जिहेथु आंनि थांनाय समफ्राव जे मावबोनाय बेखौ आङो रायजो राजाफोरनो आङो खोन्थानो जे खाबुखौ नोंथांमोना आं होदों दा उन्दैनिफ्रायनो आंहा मोनसे सिमां दंमोन बे सिमांखौ आं मिथिया आंनाव जे मानो बे सिमाङा आंनि गोसो गोरबोआव फैदोंमोन दा उन्दै समाव आंनि बिफाया माने आंजों गोबां जोंनि समाजनि खोथा राजनितिनि खोथा जोंनि न'खरनि खोथा ओनसोलनि खोथा रायजो राजानि खोथा बहुत खोथाखौ आंजों उन्दै समनिफ्रायनो सावरायबोबाय थायोमोन दा बे हिसाबै आङो उन्दै समनिफ्रायनो मोनसे थिरांथा लाबाय जे भबिष्यतआव आं समाजनि थाखाय खामानि मावगोन आं बेखौ साननानै लादोंमोनबा उन्दै समाव बे थांना थानायनि माबा मोनसे लामा आं बेबायदि सानदोंमोन जिहेथु बयहाबो मोनफा मोनफा सिमां थायो सोरबाया डक्टर जानाय इन्जिनियार जानाय सोरबाया बिदिनो माबा मोनसे जानाय दा आंना सिमाङा उन्दैनिफ्रायनो समाजनि मावनाय दैदेनगिरि जानाय आं बेखिनिखौल' सिमां नुबाय थाखायोमोन दा आङो फरायसा समावबो बिदिनो जेनेबा एसे एनै स्कुल लाइफआवबो आङो बबेबा स्कुल मोननै मोनथामसो स्कुलाव आङो हाबनायाव आंबो स्टुडेन्ट जिहेतु इउनियन बडि थायो बेनिबो आङो GS जाबोदों आङो हाइ स्कुलाव फरायनाय समाव बे समावबो आं GS जादों बिनि उनाव जेला कलेज फरायो कलेज फरायनायावबो जोङो इउनियन बडिजोंनो सिथाबनानै जों खामानि मावदों दा जेला आङो ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनानै जेला मास्टार डिग्रि आं फरायबाय थायो बे समाव आङो मोनसे अपरचुनिटि मोनदों जे जोंनि ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे इउनिट कमिटि दंमोन बेलगुरि इउनिट कमिटि बे कमिटियाव आंखौ सासे मानसिया बेयाव लानानै थांदों आंखौ डाइरेक्ट जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ होनाय जादों दा बे हिसाबै आंबो अपरचुनिटि मोनदों हिसाबै जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ आङो फ्राय बोसोरसे मावखांनायनि उनाव जोंहा मोनसे कमिटि सोलाय सोल' खालामलायनायाव आंखौ बेयाव प्रेसिडेन्ट होनाय जादों दा जेला आं बे प्रेसिडेन्ट होनाय समाव आङो जे दायथ'खौ आंनो होदों आं बेखौ मोजां रोखोमैनो मावफुंदों आरो बिनि उनाव आं आनसलिक लेभेलावबो मावहैदों एबसु हिसाबै
दा आनसलिक लेभेलाव मावफुबाय थानाय समाव जों गोबां NGO फोरजोंबो जों लोगो नांनानै खामानि मावदों। आरो बिनि उनाव आङो आनसलिक लेभेल मावखांनायनि समावनो माने जिहेतु मोनसे जोंहा माने एबसुनि जे बोसोरनैनि उनाव जोंहा मोनसे इउनियन बडिखौ सोलायलायनायनि जे जोंहा माबा दङ, प्रसेस दङ, बे हिसाबै आङो जेला इउनियन बडिखौ जोंहा सोलायो, बे समाव आंनि नामा आनसलिक हिसाबै आङो जेन'बा गैयिलाय आङो मोनसे NGO, हारसिंनो NGO दानानै आं समाजनि खामानिखौ आं मावदोंमोन। जिहेतु आङो समाजनि मावनो मोजां मोनो हिसाबै, रायजो राजाफोरनि मावनो मोजां मोनो हिसाबै आङो मोनसे NGO, रोदा NGO, रुरेल वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट एस'सियेसन, बे NGO-खौ दानानै आं बुहुत खामानि मावनाय जादोंमोन नाबार्डनि कलाबरेटआव। दा बे मावफुबाय थानाय समावनो मोनसे NDB-फ्रा मोनसे जयेन्ट एक्सन कमिटि, पिपल जयेन्ट एक्सन कमिटि बड'लेण्ड मुभमेन्ट, मोनसे आफाद बिथांमोनहा दानानै लादोंमोन, जिहेतु रायजो राजाफोरनि मदद नांगौ हिसाबै। दा बेयाव बिथांमोनहा आंनाव मा नुदों आं मिथिया। दा बिथांमोनहा आंखौ लानानै थांदों। थांनानै गिबियाव आंखौ कनभेनर हिसाबै बिथांमोनहा खामानि मावनो खाबु होदोंमोन। दा बिनि उनाव आंखौ डिपुटि चिफ कनभेनर हिसाबै बिथांमोनहा खामानि मावनो खाबु होदों। दा बेयावनो आं गोबाव सम मावनानै जिहेतु प्रमद बर' सार, गबिन्द बसुमतारी सारमोनजों समान समान बिथांमोनखौ जों मदद होफादों सिङाव थानानै। जिहेतु बिथांमोनहा जोंनि दैदेनगिरि, जों बिथांमोननि सेर सेर थाफानानै खामानि मावनायनि जे खाबु, बे खाबुखौ आं मोनदों। बेजों लोगोसे बहुद खोथा देरसिनफोरजों थाफानानै, माने जोंनि दैदेनगिरिफोरजों थाफानानै बहुद खोथाखौनो आङो सोलोंनोबो आं अबिगथाखौ मोनदों। दा बिनि उनाव जोंहा 2020 मायथाइयाव जोंहा BTR एकर्ड जाबाय। बे एकर्ड जानायावबो जों बयबो जयैनो जों बे एकर्डआव जों बाहागो लादों। दा एकर्ड जाखांनायनि उनाव जिहेतु जोंनि पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आफाद, बे आफादा स्पेसियेलि जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखायल' जिहेतु दाजादों हिसाबै, जिहेतु जों एकर्डबो खालामबाय। एकर्ड खालामनायनि उनाव जोंहा जेबो इसु गैयै बायदिलाय जोंखौ प्रमद बर' सारजोंनो जोङो जयैनो UPPL दोलोआव हाबनाय जाबाय। आरो हाबनानै दासिमाव जे प्रमद बर' सारा जे आंखौ UPPL दोलोनि सासे लाइमोननि गांखंनि जे सासे मावथि हिसाबै बिथाङा आंखौ खाबु होदों, जे खामानि मावनायनि आंनो परिबेस होदों। दा बे हिसाबै बिथां जे परिबेस होनाय, बिथांनि जे थुलुंगा, बिथांनि जे बोसोनजोंनो आं दिनैसिम माने UPPL दोलो हिसाबै खामानि मावगासिनो दं। जोङो मिथिबाय जिहेतु इराग्दाव ब्रह्मआ थांनाय गारबोनाय समफोराव जेरैबायदि खामानि मावबोदों आरो बबे बबे आफादजों बिथाङा सोमोन्दो थानानै बा डाइरेक्टलि बिबान लानानै बिथाङा मा खामानि मावबोखो जोङो बिथांनिफ्राय मोनथिदों। आरो बे समाव जोङो मिथिगोन जिहेतु नोंथाङा 2020 मायथाइयाव जितु बा मायथाइनि जितु बबेबा मोनसे खालाराव बा डेटआव बा मानाव नोंथाङा जिहेतु UPPL आव जयनिं जाबाय बा UPPL आव बिबान लानानै खामानि मावबाय। दा बे हिसाबै नोंथाङा नैबे समाव जिहेतु UPPL नि सासे लाइमोन गांखंनि वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै नोंथांमोननि जितु हानजा, UPPL हानजा, नैबे समाव थासारिया माबायदि? क'क्राझार लोगोसे बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लाफोराव नोंथांमोननि जितु UPPL हानजा बियो बोरै? जिहेतु खाथियाव माने बिसायख'थि फैगासिनो दङ, सेप्तेम्बर दानाव जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंगासिनो दङ। दा बे समाव नोंथांमोननि राजखान्थि हान्जाया बोरैहाय दङ दा? दा आं जेला UPPL आव बिबान लानायनि सिगां बा UPPL आव हाबनायनि सिगां राजनितिकआ मा, पलिटिक्सआ मा, बेनि फारसे जोंहा एसेबां नलेज गैयामोन, अबिगथा गैयामोन। जोङो आन्दाजैनो सोलिदोंमोन बा इमसनजों जोङो राजनितियाव जों बाहागो लाबोबाय थादोंमोन। दा जेला UPPL दोलोआव जिहेतु डाइरेक्टलि जों पलिटिक्सआव इनभल्भ जानायनि उनाव मोनसे गोदान एक्सपिरियेन्स जोंहा मोनदों। बे पलिटिक्सआ माने सा साज्रांजों जाया, जोङो पलिटिक्सआ इमसनजोंबो जाया। दा बेयाव पलिटिक्स होननानै बुङोब्ला बेयाव हार्ड लेबार थायो, माखासे अंखनि खोथा फैयो। दा बे हिसाबै जोङो राजनितियाव हाबनानै बोसोरनै बोसोरथामनि उनाव जोंहा मोनसे अबिगथा फैबाय जे राजनितिखौ माबोरै आवगायनांगौ, राजनितियाव साक्सेस जानांगौबा जोङो मा इनिसिएटिभ लानांगौ, रायजो राजाफोरजों जों मा रोखोम बेबहार खालामनांगौ, रायजो राजाफोरजों जों मा रोखोम सावरायनांगौ, रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, दा बेफोरखौ जों माबोरै इनिसिएटिभ लानानै खामानि मावनांगौ, बिनि अबिगथाया जोंहा बे बोसोरनै बोसोरथामाव फैबाय। दा बे अबिगथा हिसाबै जों प्रमद बर' सारनि जे नेतृत्व, बिथांनि जे राफोद दैदेनगिरिनि जे आन्दोआव थानानै जों मोनसे ओरैबायदि खामानि मावबाय UPPL दोलो हिसाबै, जों रायजोफोरजोंबो बे 4 बोसोरनि गेजेराव जों मोनसे कानेक्सनावबो थानो हाबाय। आरो जोङो सिस्टेमजों खामानि मावै मावै दिनै अलमस्ट जोंनि UPPL दोलोआ मोनसे पर्जासिम फैबाय। बयबो मिथिगौ मोनसे समाव UPPL दोलोआ सासेबो MCLA गैयामोन, सासेबो MLA गैयामोन, सासेबो MP गैयामोन। गोबां बार हयथ' PGDR नामजों, BPPF नामजों गेलेबोदोंमोन। नाथाय 2020 मायथाइनि उनाव जे जोंनि जे ग्रयिं, नोंथांमोना नुबाय थादों जोंनि जे UPPL दोलोनि जे दावगानाया लासैनिफ्राय लासै जाबोदों। जों MCLAबो देरहादों, सरकारबो दादों।
बिनि उनाव MLA बो जों देरहाबाय, MP बो देरहानो हाबाय। दा गासिबो बिथिङाव जोङो दावगानायखौ बयबो नुनो मोनदों। बे हिसाबै जिहेथु जों खामानि मावदों होनबाय, जाखिनि दिनैसिमाव जों जे खामानि मावदों खुब अंकजों जों खामानि मावदों, जों आन्दाजैनो जों खामानि मावाखै। दा बे हिसाबै दिनै UPPL दोलोनि जे अबस्था, बे अबस्थाया जों मिसा खोथा बुंनानै लाब गैया। जोङो 30टा 40टा देरहागोन होननाया बे नंखाय खोथा। दिनैनि थारिखाव जुदि इलेक्सन जायोब्ला जों 25टासिम देरहानाया एकदम स्पष्ट जानानै दं। निश्चय जोङो मोनथिबावगोन जिहेतु दायो जोङो इराग्दाव ब्रह्मजों सावरायगासिनो दङ आरो बिथांनिफ्राय जों मोनथिनो नाजाबावगोन जिहेतु UPPL हान्जाया 4 खावसे हथात 5 बोसोर जानो थांगासिनो दङ सरकार खुंबाय आरो बे सरकार खुंनायाव नोंथांमोननि जिथु चिफ प्रमद बर' बिथाङा जिहेतु सरकार खुंगासिनो दङ आरो बे समाव नोंथांमोना प्रमद बर'नि खुंनाय जिथु सरकार खुंनाय बिनि सायाव बोरैहाय नांदों, बा नोंथाङा जिथु लाइमोन सासे हिसाबै बिथांनि जिथु मावनाय दांनाय रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय अभिजगफोरखौ बिथाङा माबायदि माने टेकेल खालामना लांदों, बा बिथाङा माबायदि रायजो राजाफोरनो अननाय होनो हादों होनना नोंथाङा सानो? दा आं एसे आगोलाव बुंनाय बायदि उन्दै समनिफ्रायनो आंहा समाजनि फारसे मोनसे साननाय दंमोन, मावनो लुबैनाय मोनसे दंमोन। दा बे अपरचुनिटिखौ आङो एबसुआव थानानैबो आं मोनदों, NGO मावनानैबो आं मोनदों। आरो दिनै बांसिनै आं प्रमद बर' सारजों थाफानानै जे खामानि मावनायनि जे परिबेसखौ मोनदों, दा बेयाव आंहा खुब गोजोननाय दं। कारना जाहैबाय आं जेखौ सानदोंमोन, जेरैबायदि मावनो लुगैदोंमोन, जे इनिसिएटिभखौ आं समाजनि थाखाय लाजानो लुगैयोमोन, बेखौ आं प्रमद बर' सारखौ इनिसिएटिभ लानानै खामानि मावनायखौ आं नुनो मोनदों। बे हिसाबै आंहा मा मोनदों मा मोनाखै बेजों आंहा जेबो खोथा गैया। आंहा मा जादों मा जायाखै बेजोंबो आंहा खोथा गैया। नाथाय प्रमद बर' सारजों थाफानानै जे आङो एसेब्लाबो जे खामानि मावनाय, समाजनि थाखाय जे खामानि मावनायनि खाबुखौ मोनदों, आंहा खुब गोजोननाय दं। कारना जाहैबाय प्रमद बर' सारा हदाय बियो लाइमोनफोरखौ लानानै सानो, इयुन जेनेरेसनखौ लानानै सानो। बिथाङा प्रेजेन्टखौल' साननानै खामानिखौ मावा। हयथ' गोबाङानो साननो हागौ, जाय प्रेजेन्टखौ लानानै जायफ्रा सिन्था खालामग्रा, दिनैनिखौ लानानै जाय बिथांमोना सानग्रा, हयथ' साननो हागौ जायफ्रा थाखा फैसा खौथि खौथि खामायनो लुगैग्रा बिथांमोना साननो हागौ जे प्रमद बर' सारा जेबो मावाखै। दा आंनि नोजोराव नाथाय प्रमद बर' सारनि जे मावनाय, बे मावनायखौ जोङो आफ्टार 5 बा 10 इयार्सनि गेजेरावसो जोङो माने बेखौ उपलब्धि खालामनो हागोन जे प्रमद बर' सारा जे दिनै फाउन्डेसन खालामदों किसुमान खोथाफोरखौ बा किसुमान खामानिफोरखौ, बेखौ जों आफ्टार 5 बा 10 इयार्सनि गेजेरावसो जों मिथिगोन। दा थांनानै नाय, जों रायखांनो नाङामोन, थेवब्लाबो जिहेथु सावरायबाय जेला खोथाया ओंखारो, थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांनि दैदेननाय सरखारनि दिनाव जोङो नुनो मोन्दोंमोन बिथांमोना खालि इनफ्रास्ट्राक्चार खालामनायावल' बेस्थ' जानानै थादों, थिखा थुखियावल' बिथांमोना बेस्थ' जानानै थादों। नाथाय हिउमेन रिसर्स दानाय, जोंनि लाइमोनफोरनि बेखार समस्यानि थाखाय साननाय, बा जोंनि आबादारिफोरनि थाखाय साननाय, जोंनि आइजोफोरनि थाखाय साननाय, गासिबो जाथि जनगोष्ठीफोरनि थाखाय साननाय, बेखिनि हाबाफारि मावनायखौ जों नुनो मोनाखैमोन। जायनि समाव जों नुनो मोन्दों खनसे नङा खननै नङा जोंनि गेजेराव गुबुन जातिजों जोंहा दाङाबाजि जानाय, जोंनि ओनसोलाव माने गावजों गाव माने एसे हिंसा थासारि, गावजों गाव गिलायनाय थासारि, बेखौ जोङो थांनाय जे हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांमोननि दैदेननायाव जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय 2020 मायथाइयाव जेला प्रमद बर' सारा सरकार दायो, प्रमद बर' सारनि नेतृत्वआव जेला UPPL सरकार फैयो, बिनि उनाव नोंथांमोनानो बयबो मिथिगौ जे जोंनि ओनसोलाव खुनु नांलाय खमलाय गैया, खुनु बन्द कालसार गैया, खुनु सिलायनि कालसार गैया। सब जाति जनगोष्ठीयानो बेयाव गोजोनै खौसेथि जोङो रायजो जानायनि जे खाबु, बेखौ जों मोनदों। आरो मोनसे समाव नाय, जोंनि क'क्राझार होननाय लोगो लोगो, क'क्राझारनि मानसि होननानै बुंना लानाय लोगो लोगो मोनसे समाव जों गोबां जायगा बेरायनानै जों मिथिगौ, जोंहा मोनसे गिखांनाय फैयोमोन जोंनि फारसे, बा सोङोमोन क'क्राझाराव मा थासारियाव दं होननानै। दा दिनै जों दस्रा जायगायाव थांनाय लोगो लोगो जों मोनसे पजिटिभ जों रेसपन्सखौ जों मोनो। आरो दिनै नाय, बे बुंफ्लानाय खोथा नङा, दिनै मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि जे खुगायावबो जोंनि बड'लेण्डखौ लानानै, जे जोंनि काउन्सिलखौ लानानै गोबां बिनि खुगायावबो माखासे खोथा गनायखौ जों नुनो मोनो। आरो जोङो बिनि खुगायाव जों खोनाबावदों जे बर'फोरनिफ्राय बा जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिफ्राय बिस्वआ बा जोंनि भारत हादरानो सोलोंनो गोनां दं होनलायलायनायसिमबो बिथांनि खुगायाव जोङो खोनानो मोनो। आरो दिनै नाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे स्टेचु, बिथांनि नामजों जे दिल्लीयावबो जोङो मोनसे लामाखौ नामाकरन दोननो हाबाय। आरो दिल्ली बायदि जे भारतनि बिराद गिदिरथार राजधानियावबो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे स्टेचु मुसुखाखौ जों गायसनहैनो हाबाय, बे जोंनि थाखाय बिराद गिदिर एचिभमेन्ट। नुनायाव फिसा जानो हागौ, नाथाय जोंनि थाखाय बिराद गिदिर एचिभमेन्ट। आं ओंखायनो बेखौ बुंदों जे गासिबो खामानि मावनायखौ दिनैनो मानसिफ्रा बुजिगोन बेबो नङा, आफ्टार 5 बा 10 इयार्सनि गेजेराव निसय बुजिगोन। कारना जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आबो मोनसे समाव माने सुबुं माहारिखौ फोसाबनो होननानै बिथाङा माखासे जोंनो निथि बोसोन होनायफोरखौबो
बै समाव माखासे मानसिफ्रा गाज्रि मोननानै बेखौ क्रुसाव दोगथाबदोंमोन। नाथाय हाजार हाजार बोसोरनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ दिनै भगबान बा इसोर होननानै बयजोंबो गनायथि जाबाय। सक्रेटिसमोननि खोथाखौनो नाय, नङा होमबा? बिथांमोनाबो पयजन होनानै बुथारजादोंमोन। बिथांमोननि बुंनाय रावखौबो बै समाव फोथायाखैमोन। नाथाय दिनै बिथांमोननि जे आइडिअल'जि बोसोनजोंनो दिनै जोंनि समाजा सोलिगासिनो दं, नङा होमबा? दा बेबायदिनो गोबां उदाहरन दं। महात्मा गान्धीखौबोथ' गावथारदोंमोन, नङा होमबा? दा बिथांनि जे बोसोन, बिथांनि जे नितिजोंनो दिनै जोंनि समाजा सोलिगासिनो दं। दा बेबायदिनो जे गेदेमा सुबुंफोरनि जे खामानि मावनायखौ प्रेजेन्टआवल' सानोब्ला जेबो नुनाय नङा, नाथाय भबिष्यतखौ नायनानैसो जों स्टाडि खालामनांगोन। नोंथाङा मोनसे खोथा फोरमायलाय जोंनो, जिहेतु UPPL गभर्नमेन्टनि बा BJP एलायन्स मोनसे सरकार सोलिगासिनो दं बे समाव। दा बे समाव थांनाय बिसायख'थि सिगां बा 2020 मायथाइयाव जितु बिसायख'थि जादोंमोन, UPPL हान्जाया गोबां लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावगोन, रायजो राजाफोरनि हा हुनि जेंनानि खामानि मावगोन, जायफोरा हा मोनाखै, जायफोरा माने इयुथफोरा आनएमप्लयमेन्ट जानानै दं, बिथांमोननो साख्रि होनायनि खोथा माखासे बाथ्रा बुंदोंमोन। आरो लोगोसे आइजो माहारिफोरनो, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माखासे रांनि अनसुंथाइ बेबायदि होगोन होननानै बुंनाय जादोंमोन। दा बे समाव नोंथाङा नैबे UPPL गभर्नमेन्टआ बैफोर जिथु प्रतिश्रुति होबोनाय थांनाय जिथु बिसायख'थिफोराव बेफोरखौ मावनो हादों होनना सानोना नोंथाङा? दा दिनै जोङो 2020 मायथाइनि सिगां जे जों पावाराव फैनायनि सिगां जों रायजो राजाफोरनो गोबां प्रतिश्रुति होदोंमोन, बे नंगौ। दा जोङो लाइमोनफोरनो माने साख्रि होगोन होननायनि खोथा बुंदोंमोन, नाथाय साख्रि आरो जब बेयाव बुहुत पार्थक्य दं। जब होननाय लोगो लोगो जेरोखोम नोंसोर दा साम्बादिक हिसाबै मावनानै दं, रिपर्टार हिसाबै, बेबोथ' मोनसे जब, नङा होमबा? सरकारि साख्रिथ' नङा। दिनै आङो राजनितियाव सासे दैदेनगिरि हिसाबै बा मावथि हिसाबै मावगासिनो दं, बेबो आंनि मोनसे जब, नङा होमबा? सोरबाया बिदिनो अमा फार्म, दाउ फार्म फिसिनानै गावनि सास्टेननि थाखाय खामानि मावगासिनो दं, बेबो मोनसे जब। दा प्रमद बर' सारनि कनसेप्टआ बे साफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खराव जे सरकारि साख्रि होजोबनांगौ होननाया बे एकदम जाफुंथाव नंखाथारा, बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय बेरेखा दोलोआ बेखौनो माने गुन गायनानै बुहुत नेगेटिभ खोथा प्रपागान्डा खालामनायखौ जों नुनो मोनदों। दा प्रमद बर' सारा जे प्रतिश्रुति होदोंमोन, जा UPPL दोला जे प्रतिश्रुति होदोंमोन, दिनैनि थारिखआव फ्राय मावफुंगासिनो दं होननानै आं बुंगोन। खारना जाहैबाय दिनै लाइमोनफोरनि माने बेखार समस्या फोजोबनायनि जे खोथा होदोंमोन, बा लाइमोनफोरनो जब होनायनि जे खोथा होदोंमोन, दा बेखौ होगासिनो दङ। दिनै सरकारि साख्रियाथ' बे बुहुत लिमिटेड। दा बेयाव बोसोराव ओंखारगोन 1000टा बा 2000टा ओंखारगोन। बेजोंथ' हाजार हाजार, जोंहा दिनै बुंनाय बायदिसो जायो 35 लाख जोंहा BTC आव माने जनसंख्या दङ। 35 लाखनि मादाव जोंहा 65%आनो इयुथ। दा 65%आ इयुथ बा जोङो साननो हानांगोन बेयाव जोङो 15 लाखसोआनो बेयाव जोंहा इयुथ। दा 15 लाखनो सरकारि साख्रि होफुंजोबनांगौआ बे खुब सम्भबबो नङा आरो बे जाथावबो नङा। सोरबाया बेखौ सानदोंबा बे मिसा खोथा, आरो बेखौ सोरबाया प्रतिश्रुति होदोंब्ला बे मिसा खोथा। नाथाय प्रमद बर' सारा बेखार समस्या फोजोबनायनि थाखाय जे माखासे आसनिफोर लादों, जे माखासे मिशन भिजनफोर लादों, बेखौ जोङो खुब नोजोर होनानै नायब्लानो नुनो मोनो आरो। दिनै जेन'बा माखासे आसनिफोर, जे स्किल डेभेलपमेन्टनि खोथा, जोंनि बेखार सेंग्रा सिख्लाफ्रा माने मास्टार डिग्री पास जाबाय, ग्रेजुवेसन जाबाय, बिनि उनाव खुनु खामानियाव बिथांमोना एंगेज जायाखै, बेखार समस्यायाव दं। दा बे बेखार समस्या जानायनि मोनसेल' खारना जाहैबाय जोंनाव स्किल गैया, मावनायनि जोंहा केपासिटिखौ जों माबोरै मावनांगौ बिनि जोंहा आदब खायदाया गैया। दा बिनि थाखाय प्रमद बर' सारा मा खालामदों, जोंनो जायहा जेराव जयगथा, जायहा जेराव रोंगौ, गान खननाया गान खननाय, बिदिनो मिस्ट्रि मावग्राया मिस्ट्रि मावनाय, आबाद मावग्राया आबाद मावनाय, अमा फिसिग्राया अमा फिसिनाय, जायहा जेराव रोंगौ, दा बिनि सायाव प्रमद बर' सारा ट्रेनिं होनायनि गेजेरजों जे गावनि आथिङावनो जाहाथे गसंनानै थानो हायो, बिनि थाखाय प्रमद बर' सारा इनिसियेटिभ लानाय जादों। आरो नोंथाङा जे बुंदों आइजोफोरनि थाखाय जे फैसा होनायनि खोथा, दा होगासिनो दङ। दा 75,000 होनायनि खोथा होनदों, बेखौ जोङो मोनथाम किस्तियाव होनाय जादों। दा प्रथम किस्तिखौ जोङो फ्राय अलमस्ट जोङो होजोबनाय बायदियानो जाबाय, जिहेतु जाय रेजिस्टार सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनांगौ बेयाव जों 25,000 खरि होबाय। जोङो द्वितीय किस्ति हिसाबै जों बेखौ होनो थांगासिनो दङ। दा खुब समबाव इलेक्सननि सिगां हायाब्लाबो, जिहेतु इलेक्सननि उनाव जों बेखौ होगोन। आरो बेबायदिनो 75,000 जे जोङो खोथा होदों, बेखिनिखौ जों होगोन। आरो नोंथाङा हा हुनि खोथाखौ बुंदों, दा हा हुनि खोथाखौथ' जायफोर ससियेल मिडिया नायदों नुबाय थादों, दिनैसिमाव 3 लाखनि बारा बेक्तिनो जोङो हा पाट्टा होबाय, बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय थांनाय सरकारनि दिनाव बिथांमोनहा फ्राय 50,000सोखौनो हा पाट्टाखौ होनो हायाखैमोन। 50,000टा परियालनोबो हा पाट्टा बिथांमोनहा होनो हायाखैमोन। नाथाय जोङो 5 बोसोरनि गेजेरावनो 3.5 लाखनिबो बारा परियालनो जों हा पाट्टा होनो हाबाय। दा गोबां बिथिङावनो जोङो फ्राय दिनैसिमाव 4 बोसोराव बुहुत साक्सेस जानायखौ जों नुनो मोनदों। आरो माखासे जे मावनाय, बे मावनाया माने बिफां गायनाय लोगो लोगो फिथाइखौ लगे लगे मोना। दा बिनि थाखाय जों समखौबो नेनो गोनां जायो।